माहारिनि जानानैब्लाबो सासे दावहारु जाना दावहा नांगासिनो दङ। नों जेनाखै फैसालि, नों जेनाखै। सावथुन नायनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। बर' हारिमु सिबियारि अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। दिङा प्रडाक्शननि बेनाराव मुलुग बर'नि सुजुनायाव आरो मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्मनि डिरेक्शनाव थाबैनो बर' रायजो राजाफ्रा आरोबाव गुबुन मोनसे बर' हारिनि समाज खुंथायनि सैथो जाथायखौ लाना जथायनाय आबुं सावथुनखौ नुनो मोनसिगोन। नोंथांमोना थाबैनो गाब गैयै जायख्लं सावथुनखौ पर्दायाव नुनो मोनसिगोन। थांनाय 12 सेप्तेम्बर खालि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया मुंदांखा मेथाइ खनगिरि सुलेखा बसुमतारी, बिटिआरनि गाहाय खुंगिरिनि अनसुलि बिसि पारुल बर'नि नुजाथिनायाव गाब गैयै जायख्लं सावथुननि ट्रेलारखौ बेखेवनानै होबाय। बेखौ माबा मोनसे खोथा सोंनोसो आखाइ हमदोंना? गाबरा ए पागल कुकुर বিলাকৰ পাগলামি মই বাহিৰ কৰি দিম। बे फैसालिनि आखलखौ बोरैबाबा सेंग्रा बरायग्रा बायदि नुखायो आं। जोंनि सैथोआ बहा गोमाखो? आंनि आइखौ बेबायदि जेबो गाज्रि दा बुंदोंना आङो? बेबायदि बेरामि हौवाखौ सैसिना जाहोस्लाय स्लाय ज्राब गारनानै दिल्ली बेंगलरफोराव खामानि मावहैनायासो साबसिन। नों बुजियाखै? बिनि आखला एफा गाज्रि मोनबा जोंखौ माने एफा मोजाङै बरायना जिरायखो? बे गामिया, बे ओनसोला आंनि आखाइ मुथियाव। आंनि इसारा मोनाब्ला थाम्फै मासे बिरनो हाया। हिन्जाव माहारिनि जानानैब्लाबो सासे दावहारु जाना दावहा नांगासिनो दङ। नों जेनाखै फैसालि, नों जेनाखै।